Sulen sir, ma khabar? Dong, moजां dong. Maजों फैदों नोङो? Pen गारि जों. Pen. खुलुमबाय guys, दुगैनोसै. या. दुगैनानै मन्दिराव हाबबाय थानसालियाव. बेनिफ्राय दायो थांनो ओंखारदों. उदालगुरि डिस्ट्रिक्टनि थानसालियाव थांनो ओंखारदों आरो आं एसे ओंखाम जागोन होननानै सानदोंमोन ओंखाम जानानै आरो दुगैनांगोन आरो ना जे ओंखाम दै सुबनानैबाबो जागौमोन होननानै सानदोंमोन ओमफ्राय जायासै आरो ना समा मिलायाखै ओमफ्राय गारिबो फैबाय नालाय दा नेबाय थादों ओमफ्राय आरो बिदि खालामबा मानिया गुबुन जागोन बेनिखायनो माबा मोनसे जानो नांगोन आरो ना लामाफोराव नै थिं नेबाय आरो ना मोनफैबाय पाइलटआबो खुलुमबाय नै गारिया बायद' माला बद' दे थिखांना हर उदालगुरि साहा लोंनो नागिरदों साहा ओमफ्राय थिं दं खाजा मोनफैबाय जोङो उदालगुरि थानसालिया ओमफ्राय गारि बयनिफ्रायबो फैदोंना आनसलिक फैदों आरो ना बिबानगिरिफोरा फैदों आरो ना 22 खान नामा दङ आनसलिक आरो ना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि 22 खान आनसलिकनिफ्राय मोनसे बेवहाय मिटिंआव फैगोन आरो ना बेयाव फैदों नै सोरबाफोर बाइकजों फैदों सोरबाफोर काराव फैदों सोरबाफोर नै बिदि गारिजों फैदों आरो ना लांदां गारि दुइ जाना दं आरो ना बेयाव अखा फैदोंमोन थिं ओमफ्राय जों अखाखौ मोनासै आरो ना ओमफ्राय लामाफोरखौ सिबुनाय नुदों आरो आर'ज जागासिनो दं आर'ज जिरायबाय आरो ना जोङो बेयावनो मिटिङा जागोन आरो ना बयबो माने बेयाव फैनानै जिरायगासिनो दङ ओमफ्राय एसे मानसिफोरा मोनफैजोबाखै नालाय बेनिखाय एसे दसे थानानै एसे मिटिङा जागोन मिटिं सारा मोनफैबाय मिटिङा मानि जागोन दिनै उदालगुरि जिल्ला बाथौ महासभा उदालगुरि जिल्ला लाइमोन आफाद माइनाव आफाद आरो लोगोसे फैबाय थानाय जानो गोनां उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौ खुंनो थाखाय जि बानजाय आफाद जादों आरो बे बानजाय आफादखौबो लाफानानै दिनैनि बे आफादा जागोन आरो बे फैबाय थानाय दुलाराय उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन समाजसभानि बोसोरारि जथुम्मा बे बरसिलायाव जागोन बेखायनो बरसिलायाव दानाय जि बानजाय आफाद बे बानजाय आफादाबो दिनै बे आफादाव बाहागो लाफैदों बेखायनो दिनै जयै दिनै धोरोमनि जिखिनि आफाद दङ बे आफादा जयै दिनै सावरायनाय जागोन गोजोन्थों थेंक इउ सार नोंथाङा जे फोरमायना होनायनि थाखाय आरो ना जोङो दा जिरायगासिनो दङ जे नोंथांमोना मिथिबाय जे सारा खिन्थाबाय मानि मिटिङानो ना आंबो इमान मोजाङै मिथिया बेनिखायनो सोंबाय मिटिङा जागायजेबाय सुलेन सार बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नेहाथारि बे बाथौ थानसालिनि बिथाङा जागायजेनदों मिटिंखौ खुलुमबाय आरो ना बेवहाय दा उदालगुरि बाथौ थानसालियाव बेवहाय माने मा बियाबनि फुजिमोन आं मिथिया आरो ना ओमफ्राय आब' देउरि दङ बिथांखौ सोंनोसै आरो ना ओमफ्राय आर'जआबो जोबसिगोन आरो ना बारा सम गैला आइ थिंक आब' देउरि खुलुमबाय ओमफ्राय दिनैहाय बबे आनसलिकनि आर'ज दिनै गोसोआव गैयानो आरो ना जेबो नङा दे बेयाव बावबाय ना इथिंबो मिटिंनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ जोबाखै ना इथिं wah pakaianmu ji gorong babri bas labut binaya kasih faiber na gorong ha PSC na belik dong dohon, pantabu dong.
Wah, spray po dong oh. Kulay jago na ba yo? Yo kulay jago na. Mix le pentaya ba yo? Oh, harus singira po dong oh. No. Hey, singra. Ya, kita Begudung dohon. Gudung do, jalan sih ada nah. Kalau kayak ini miskalam ini punya, damber lah miskalam nala bay. Buri day ko mana ini TV. Kentaro, spray. Kenta ni asu baram mabaya puyer na. Luner kalara bu kenta ni asu pitu. Meeting at Dubai, Jumu, Aro, Sidang, Zero, Karmikun, Ladung Arna, Dai Mane, and Sulik, Kami Jumo, Yaba, Lavarna, Kalamana, Lavarna. Sulian Sir Makabor. Oh, don't go, Pen gari jung. Pen. Mai kai bena. Guys jumpai oh. Muya so jubdu. Tapi biga kai ke? 8 biga. 8 biga kai bena. Sir, belum baik. Welcome. Duduk tangga. Tuh. Jani ki biohai dini aros ladumun na nolwari ansulinik ni dongbunan na arosa rejumut thangse gario kakunse ni dakubainu ya ta nang damai jung koronu jungo ise biohai ise lakiba na gari ko lakina ise maba mbi janai bustu ko naigas dong na rui malu na ma bungo malu anaros Besang be, taiseo. Jora subdur. Tostoka bistoka ise kumena hodu arna. Rating na dongor na. Be butiana. Biu dawai singili guru mix. Bibu ekke. Te butiana. Besang phua. 120 toka. Be butiana ya na? 120 toka nu phua. Biar belai, be besang. Hah? 100, be 100 nu. Biar rumah, magur na singi be? Magur, besang be magur na lairo? 250, phua 250 nu le phua. Litiku labayan na, litiku labayan, entre gari kuiting side laki dio na, entre side laki na ne. Beohai se hatai badi jayer na, beo delik thayer na, pungo bu thayu, belase bu thayer na. Beohai se Nuna nih, jungu ise laki nane, se maba mambin ladung arna. Litiku bemaro, bema bustule be. Bena? Taisumu. Ma bungu manu syuting? Taibeng. Cha. Taisumu, Taibeng. Besang labai? Ang serse ladang. Serse besang? 40 taka. Tadang. Taibeng nusule be, Taibeng. 35 taka. Taibab kom hubayan na. Taso bibar bula bayan na. Gumela du nama. Muta thamo besang. Mun bajung 40 taka. Munse bara labai nama. Kuiban nalai ruki dan isen na deh songkrai hoiseng. Rutai chung raino, be hotel jumo, ruti jaba erna, be hotel ni namano, Gaudang hotel no erna. Mai, be hotel ni nama Gaudang.
बिनो दं गावदां ना न'आव मोनफैनायनि उनाव रेस्ट खालामनानै दुगैनानै ओंखाम जाबाय दिनै सान्दुङाबो जि गुसा खालामदोंना इमान गरम ना दै थिक लुंबाय दिनै बेसेबां दै थांदोंना गमनो मोनाखै मानोना उखैनायजों दै गांनायजों जे फुङाव ओंखाम जायालासिनो थांदोंमोन नालाय बिनिखाय बिराद उखैनायावनो दैयाबो जि गांदों जि थांदोंना दैयाबो माने लोंनो हानायखिनिया थांदों बाराबो लोंनो हाया बारा लोंना लाबाबो उदैयाबो गुदुर जालांगोन लोंनो हानायखिनियानो मानसिफोरा लोंनो हायो जे बांद्रायबो लोंनो हाया हिसाबनि आरोना आरो गरमबो खालामदों गरम खालामनायावनो दैयाबो गाङो बेनिखाय हिसाबनि आरोना दै लोंनायाबो भिडिअखौ बेयावनो दिन्थिनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय